मोनाबिलिनि पकरि जानो फैलायबाय आरो नै नै लोगोफोर थुलुंगाफुरिनि पार्कनि बाउन्डारि मोनबाय आरोना मोनथारनोसै जोङो नै दतमा बाजार मोनालायबाय नै बेनो जाबाय थुलुंगाफुरिनि मेन गेट आरोना लोगोफोर फुरा ओंखारजोब्बाय कमप्लिट जाबाय थुलुंगाफुरि पार्कनि गेटआ नै लोगोफोर मोनाबिलिनि पकरि जानो फैनाया मम'सो जानानै थांसै आरोना लोगोफोर गुदुं गुदुं नै मम'आ बेसे समायना बेखौनो जानानै थांसै जों न'आव